जी सर। जी सर। जी सर। हेलो। लाल चाय है, नींबू चाय, लाल चाय, नींबू टी, ये आपका 5 है, A5 है ना? नहीं, मेरा 6 है, नीचे वाला 5 है। नीचे 5 है। इसमें 4 कौन है? 4 है क्या? ये आपका 5 है ना? A5 है ना? नहीं, मेरा कमेंट खालाम नोंथांमोना कमेंट खालामबासो हागोन। कमेन्ट खालाम नोंथांमोना कमेन्ट खालामबासो हागोन। कमेन्ट खालाम नोंथांमोना इनको बंद करो। नेटवर्क प्रॉब्लम है लोगोफोर। नेटवर्क प्रॉब्लम है लोगोफोर। सोर सोर फैदों आंनो अननानै फैदों। प्रॉब्लम है लोगोफोर। नेटवर्क प्रॉब्लम ले चीनी तो भल थी ना, चीनी तो भल थी ना। एडजस्ट करना लेकिन आपको बढ़ना ना, सब नहीं मेरा शेड्यूल आप निकालना तो लेकिन आपको डरना ना, सब नहीं मेरा शेड्यूल आप निकालना तो आपको डरना जी हाँ नीचे डालो। सोर सोर फैदों कमेन्ट खालाम लोगोफोर। कौन है यार, कमेंट करो यार भाई लोग। सोर सोर फैदों कमेन्ट खालाम लोगोफोर। नोंथांमोना कमेन्ट खालामबासो रायज्लायनो हागोन आरो कमेन्ट करो यार भाई लोग। सोर सोर फैदों कमेन्ट खालाम लोगोफोर। नोंथांमोना घुमा के भी नहीं जाए, सेम साइज है ना सब। इधर ही धक्का दीजिए, पीछे घुमा के देखते हैं। नहीं घुमा के देखते हैं, घुमा के देखते हैं।
लाइक हो जायफ्रानिखौ आं लाइभ स्ट्रिमावहाय फैदों लाइक हो जायफ्रानिखौ आं लाइभ स्ट्रिमावहाय फैदों लाइक हो जायफ्रानिखौ आं लाइभ स्ट्रिमावहाय फैदों लाइक हो लोगोफोर लाइक हो कमेन्ट खालामब्रा लाइक हो लोगोफोर लाइक हो कमेन्ट खालामब्रा लाइक हो लोगोफोर लाइक हो मेरा कंफर्म नहीं हुआ दोनों ओपन नहीं कर रहे थे एक कंफर्म हाँ कोई कमेंट नहीं करेगा क्या रावबो कमेंट खालामा मामा कोई कमेंट नहीं करेगा क्या रावबो खालामा मामा कोई कमेंट नहीं करेगा क्या खालामा मामा Deswegen ich will da nicht reingucken. Ist das Simulator? Die guck mal hin. कमेन्ट खालाम बेफोर कमेन्ट खालाम आरो जायफोरानोखि फैदों लाइभआवहाय अननानै लाइक होना गालांदो आंनि लाइभ स्ट्रिमावहाय जायफोरानोखि फैदों अननानै लाइक होना गालांदो कमेन्ट खालाम बेफोर कमेन्ट खालाम आरो जायफोरानोखि फैदों लाइभआवहाय अननानै लाइक होना गालांदो आंनि लाइभ स्ट्रिमावहाय जायफोरानोखि फैदों अननानै लाइक होना गालांदो कमेन्ट खालाम बेफोर कमेन्ट खालाम आरो जायफोरानोखि फैदों लाइभआवहाय अननानै लाइक होना गालांदो आंनि लाइभ स्ट्रिमावहाय जायफोरानोखि फैदों अननानै लाइक होना गालांदो कमेन्ट खालाम बेफोर कमेन्ट खालाम आरो जायफोरानोखि